स्रांशाला महारानी तुलसीबती वेलफेयर ट्रास्टनि शाखथार मुंबाई राजाखर आगुलिनि मुक्तधारा ऑडिटोरियम हन्नगो खलाई जाखा युवा जागृति पांदा वनारोय उंगै मानजाखा मंत्री विकास देबबर्मा मंत्री शांतना चाकमा एमएलए शम्भुलाल चाकमा एमडीसी सञ्जीव रियां तै एमएलए माइलाइफ्रु मग्न खबै गुबुन अजामारक ताबुंनि सिक्ला सिक्ली रंनो फेकजानाय मानि बे हासालके तंग्रुनानि नाहारमुंगो स्रांशाला महारानी तुलसीबती वेलफेयर ट्रास्टनि बुखाक्तुइ राजाखर आगुलिनि मुक्तधारा ऑडिटोरियम हल्लगो खलाई जाखा युवा जागृति पांदाव मानजाखा मंत्री विकास देबबर्मा मंत्री शांतना चाकमा एमएलए शम्भुलाल चाकमा एमडीसी सञ्जीव रियां एमएलए माइलाइफ्रु मग्न खबै गुबुन अजामारक बुफांबासा याफांगो तुइलुमानि बिसिं तुइखे पांदानो चेंसाउरिखा हास्तिनिति प्रशा हामखराय मंत्री विकास देबबर्मा ती मंत्री शांतना चाकमा पांदाव कक सानानि थांगै मंत्री विकास देबबर्मा शाखा त्रिपुरा हास्तेनति बकुजुगति साना हुंखे ताबुंनि सिक्ला सिक्ली रंनो फेकजांनि मानि बे हासाल तनानि नांनाय फियाबा आबो साइचुंनि सामुंया जतनो असामुंनि बागै सिकांगै फायना नांनाय हुनै दिबर काहाम पयलाना हामबायरेव चिनि बिपिन बाबुनो तिनि मथैहाय कायसा पाना संसामनि बागै तै बिनि महारानी तुलसीबती वेलफेयर ट्रास्ट बाय संसाजा दिनैनि सालसानि प्रग्राम फाइमानजा फायगा चिनि मैडम शांतना चाकमा तै फाइमानजा फायगा दुइजन एमएलए शम्भुलाल चाकमा तै माइलाफ्रु मग तै चिनि आदं एमडीसी सञ्जीव रियां तै जत आंनि बोसाबुतै जारा चेराय खोनाय तै बुङाबो फाइनेराव परंनबो ओ दिबर काहाम आंनि खाखबर माहामजां याफोर आं ककिसा सानाय तिनि हाय मति हाय प्रोग्राम जे तिनि खायमानि जों मति हाय प्रोग्राम खायना नांगौ चिनि बोसाबुतै रंनि बागै चिनि बोसाबुतै आगामी दिननि भबिष्यत बरंनि भबिष्यत न जों बाहायगाय कुचुक साकाव कारिवै चिनि तिप्रा सारंनि मोखां जों रिमाना जों चेष्टा माखायनाय चिनि बोसाबुतै रक ताबुक जार पराशुना खायथानाय रक बरक से चिनि थैनांनि चिनि जाति बरंनो चिनि भबिष्यत आबानि बागैनो चिनि सरकार बनायो जे सिक्ला रंनि बागै जे नांमानि जे खायनो नांमानि जों खाय दङ जों जारा पराशुना खायथानाय जारा हस्टेलाव पराशुना खायथानाय रक बंनि स्टाइपेन्ड स्कलारशिप टाइमलि जों रिओ तै स्कलारशिप आं जारा चेराय खोनाय रंनि स्कलारशिप 80 टाका दंमानि ओ 80 टाका खाय बाहायगे बारिनाय 80 टाका बाबो गुलो गया कायसे चेराय 80 टाका बाय चानानि सालजाव गुलो गया जों सायमनो माने खनैनि दाम हाबानि बागैनो चिनि मुख्यमंत्री बा पदक्षेप नाजाक चिनि मंत्री सभा कैबिनेट बा पदक्षेप नाजाक जे चेराय खोनाय रंनि बागै जे चिनि स्टाइपेन्ड तै स्कलारशिप रक जों बाहायगाय चिनि चेराय खोनाय रंनो सठिक समय पुसगैमान तै हस्टेल रग बोर्डिंग रग जे चेराय खोनाय रक काहाम करिया पराशुना खायमान बरंनि तंमानि बाहाय जों नायखलै दङमो आगामी दिन जत 100% ठीक नियाखौ जों सायमनो हायफनो चिनि सरकार फायमानि परे जों आगिनि जे सरकार तंमानि बरंनि जे खायख्लांमानि 35 बছर चिनि सरकार 5 बছर फायै जों मनि डाबल खायगा ताबुक जत हस्टेलानो फार्निचार टेबिल चेयार सगै दङ ताबुक नरंनि बागै तै नरक हामका पराशुना खायदि आगामी दिन चिनि तिप्रा सरंनि मोखांनो तेब सोंनि दिन नरक चिनि भबिष्यत नरक से मोसो कक सावना उरन मथाका जतनो खुलुंगा जतनो काहाम तंथं ओ असाव असमतानि जराव जतनो नबनुखुंग शान्ति तंथं जतनो नखुंग मुनैमुग तंथं जतनो नबनुखुंग पायसार काहाम गाय तंथं हामबाय जतनो खुलुमबाय दिबर काहाम पांदाव फेकजांनि मानै चामानिनो मुथाकनानि सानमुंनो तुयै सालाय जाखा कगलाम फियाबा नेता मंत्री रंनि चाइतुमु दांसा शाखाव सिमिनो मुसांजाक दांसा शाखानि कुतुलै थांखे कुमाजाक बरकनि सुमाय ते ककथाय आबोते सानानि कककुरै राजा खरागुलिनि सिमि प्रबीरनि ककथुम चिनि खरां।